खुलुमबाय लोगोफोर दिनै बर' थुनलाइ आफादनि 64 बोसोरसालिया जुथुमा बे डिमाकुसियाव दैमु नोगोराव खुंजानाय डिमाकुसियाव खुंजानाय बे बर' थुनलाइ आफादनि 64 बोसोरसालिया जुथुमायाव दिनै जों दंफैयो आरो दिनै गेवलां मेल थामहिनबा दिनै जोबथा बे जोबथा समनि एबा जोबथा साननि नुथायफोरखौ नोंथांमोन दिन्थिगोन। स' दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो नैबे दिनैनि गेवलां मेलाव बाहागो लागोन। स' लोगोफोर नोंथांमोन नायबाय थादो दे दा फुंबिलिनि नुथाय बियो आरो दसे समाव जों बेवहाय बांलादेशनि नेपालनि गोबां बर'फोर दंफैयो बिथांमोनजों सावरायगोन नोंथांमोनाबो नुनो मोनगोन। स' लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना नेपालनि बर'फोरजों लोगो मोनलायना सावरायलायबाय आरो बिथांमोनजों सावरायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दायो बिथांमोनजों बिथांमोनजों सावरायखांनायनि उनाव जोङो बांलादेशनि बर'फोरजों सावरायगोन। बे गासैबो माने बुरजायै दंना बांलादेशआव बर'फ्रा? टटेल पपुलेसन बेसेसो दं बांलादेशआव बर'फ्रा? 3 लाख प्लास बर'फ्रा 3 लाख 3 लाख प्लास दङ। नेपालावनो 5,000 दं। थाइ दं आरो ना जोंनि एमपि दङ, बर'नि एमपि दं बांलादेशआव। हिल डिस्ट्रिक्ट काउन्सिल मोजां ना जायगाया? बर' राव रायज्लायना रायज्लाया? हिल एरिया आबार माने प्लेन टप। बर' राव रायज्लायना रायज्लाया? रायज्लायो ना मोजां नांदो। बर' राव रायज्लायबाय था, बर' दख'ना गान, आर'नाइखौ लाबाय था ना होमब्लासो बर'फ्रा मोजां जागोन। दे जोबथा सान दिनै फुंनिफ्रायनो गोबां जायगाफ्राव साफा खालामनाय जादों आरो गोबां मानसिफोर माने लैहोर लैहोर फैगासिनो दङ। जोंनि लोगोफोर बिथांमोना आंजों फैफानाय बिथांमोना ओरैनो हरदो एसे आदामोना सान्दुं गोसा आदामोना जोङो जायगा बेरायहैलांबावनोसै। मानैसो गोबाव सासे लोगो हमदोंमोन दे क'क्राझारनि क्राइ फाइनान्सियेल साब कमिटिनि साफ्रोमबो सोद्रोमा बिथांमोनखौ आरसि अफिसाव फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। मुंख्लं बिथांमोन फाइनान्सियेल साब कमिटिनि गासिबो मेम्बार्सखौ रिसेपसन कमिटि अफिसाव लिंहरनाय जादों।